खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ बावबाय। आङो BPF नि सासे मावथिफारियामोन, किन्तु थांनाय 2020 मायथाइनि 9 अक्ट'बराव गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव आं BJP आव जइन जाहैबाय। आङो BJP आव माने आन्चलिक दलाव रिजनेल पलिटिकल पार्टियाव थायै थायै मोनसे माने एक्सपिरियेन्स मोनबाय मावै दा बे एक्सपिरियेन्सखौ लानानैनो आं मोनसे नेशनेल लेभेलाव नेशनेल पलिटिकल पार्टिजों मावनायनि मोनसे एक्सपिरियेन्स लानो साननानै आङो BJP दलनि जिथुनिखि सान्थौ जिथुनिखि सानस्रि मावनायनि जि माने थांखि बिथांखि लादों बेखौ मोजां मोननानै आं BJP दलाव हाबहैदों। आङो 2003 मायथाइयाव जिथुनिखि BTC सुक्ति जादोंमोन, बे सुक्तिनि उनाव इन्टारिम गभर्नमेन्ट दानायनि उनाव जिथुनिखि बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPF 2005 मायथाइयाव दादोंमोन आरो बे 2005 मायथाइनिफ्रायनो आङो BPF जों जोनोमनिफ्रायनो दङ। आङो भेरगाव ब्लक BPF नि इयुथ उइंनि प्रेसिडेन्ट महरै खामानि मावदोंमोन आरो फैयै फैयै भेरगाव ब्लक पेरेन्ट बडिनिनो BPF नि नेहाथारि आरो लेङाइ आफादगिरि महरै मावदोंमोन आरो थांनाय BJP आव जइन जानायनि आगोलबो आङो भेरगाव जिल्ला BPF नि नेहाथारि महरै खामानि मावबोबाय थादोंमोन। दा BPF आव गोलाव सम मावनायनि जिथु आंनि एक्सपिरियेन्स, आङो दायो BPF दोलोनि बा BPF हान्जानि आङो निति आदर्श जों गोरोबनो हायैनि थाखाय आं ओंखारलांदों। आं बुंनांगोन जे 2005 मायथाइनिफ्राय जिथुनिखि BPF दोलोआ माने गठन जानायनि उनाव जि खामानि लानानै रायजो राजानि थाखाय मावदोंमोन, रायजो राजाया जि बिसास दंमोन, बे हिसाबै अनेक मोजांमोन। किन्तु फैयै दायो माने बै पलिटिकेल पार्टिनि जिथु धोरोम थानांगौ, जिथुनिखि आदर्श थानांगौ, बे BPF दोलोआव गैला। दिनै BPF दोलोआ माने सोरबा सासे हारसिङैनो दैदेननायाव माने सोलिबाय थानाय मोनसे राजखान्थि हान्जा। कुनु माने रायजोनि खोथा खोनासङा बेहाय सोलिया। कुनु माने हान्जानि जिल्ला पर्याय बा ब्लक पर्यायनि बा सेन्ट्रेल लेभेलनि सोरबा लिडारफोरनि खोथा खोनासङालासिनो हारसिं वान मेन कामान्डजों सोलिबाय थानाय मोनसे राजखान्थि हान्जा हिसाबै आं बेखौ खाब जानो हायाखिसै। आं बेखायनो बे दोलोखौ नागारनानै आं दिनै BJP दोलोआव हाबदों। थारैनो आं बुंनांथारगोन जे BPF दोलोआव दिनै गुलुं गुजुं जादों आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ जे गोलाव सम जुदि राजखान्थि मोनसे राजखान्थि हान्जाया जुदि खुंथाय सोलायबाय थायोब्ला बेयाव मोननाय मोनिखौ लानानै मोनसे प्रतिष्ठान धौ बिरुटि एन्टि इनकामबेन्सिया जाबोयो। दा बेथ' रायजो राजानिफ्राय जानायाथ' आलादा बाथ्रा, एन्टि इनकामबेन्सिया रायजो राजा जानायाथ' आलादा बाथ्रा। बेजों लोगोसे माने नैबे राजखान्थि हान्जायाव BPF दोलोनि सिङाव माने अनेक प्रतिष्ठान धौ बिरुटि माने माबानिफ्रायनो तृणमूल पर्याय जिल्ला पर्याय माबानिफ्रायनो बे सोमजिखांदों, जायनि थाखाय दिनै बिनि मावथिफारिया बा बिनि बिबानगिरिफ्रा साननो गोनां बाध्य जादों जे 15 बोसोर दिनै जोङो BPF आव हाबनानै BTC खुंथायाव थानानै जों दिनै मा मोनखो, जों ओनसोलनि थाखाय मा मावनो हाखो, बेबायदि मोनसे बिरुटि सानखांनाया फैनो गोनां माने बाध्य जादों दिनै। माने आङो BPF आव जिहेतु दङमोन, बे हिसाबै जोङो 2020 मायथाइनि जितु 4 एप्रिलाव इलेक्सन जानो गोनांमोन, बेहायथ' जोङो मैखोम भाबै नेर्सोन बर'खौ भेरगावनिफ्राय देरहाहोनायनि थाखाय जोंहा दायित्व दङ हिसाबै जों खामानि मावदोंमोन आरो आं नेर्सोन बर'जोंनो माने बिदिनो केम्पिंआवनो होन बा माने राजखान्थि हान्जायाव सावरायनायावनो होन जोङो दंलायोमोन मावलायोमोन आरो बिथांखौ आं दाबो सिबियो बिथांखौ, माने सासे माने एसे मेचुर पलिटिसियान होननानै आं बुंनांगोन। किन्तु नोंथाङा जितु सोंदों बिथांजों माबा मोनसे एना एनि जादों नामा, बेयाव किन्तु जायाखै, आङो थोंजोङै बुंनांगोन बे जोंहा एना एनि गैया। किन्तु मोनसे खोथाया थिग जे आं दहायनो बुंदों जे एकनायकताबादजों सोलिनाय वान मेन माने कामान्डजों सोलिनायनि कारनाव दिनै हाग्रामा बिथाङा गावनि गाहाय खलबाव थानाय सोरबा MCLA मा उसुबिदायाव दङ, मा समस्थिनि थाखाय मावनो दंबावो बेखौ कुनु माने एजेन्डा लाया, कुनु खा खबर लाया, जायनि थाखाय दिनै नेर्सोन बर'आ अनेक माने खामानि मावनो ओंखारदोंब्लाबो, अनेक खामानि मावनो आखायाव लादोंमोनब्लाबो बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा रां हरनो हायैनि थाखाय, बिथांनो फान्ड होयैनि थाखाय दिनै बिथाङा मावनो हायाखिसै, जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा बिथांनि एसे जानगाराव थानो गोनां बाध्य जादों। आं जिहेतु BPF आव दङमोन, BPF आव थानाय समाव माने
बिटिसि बा एबा नैबे जिथु फैनो गोनां इलेक्सनाव बिपिएफनि हानजाखौनो दैदेनहोनायनि थाखाय जि नारा नाथा नाजादोंमोन थिग बिब्दिनो आं जिहेतु दायो गोदानै बिजेपियाव हाबदों जोंबो दा माने मोननैसो माबा लानानै थांखि लानानै जोङो रायजो राजानि गेजेराव हाबगोन बिजेपिखौ एनि हाउ गभर्नमेन्ट बानायनायसिम लांनो थाखाय नारा नाथा नाजानाया आंनिबो मोनसे माने हाबाफारि आरो आं मोनसे दा गिदिर चेलेन्ज जोंहा मावनो गोनां दङ मानो होनब्ला जोंनि ओनसोलाव बिजेपि एबा राष्ट्रीय दलखौ माने गोरलैयै आजावना लाया मानो होनब्ला बेहाय रिजनेल माने पलिटिकेल फिलिंसआ बयहाबो दङ पार्टिनि सायाव पलिटिकेल पार्टिनि सायाव फिलिंसआ माने दङ जे रिजनेल पार्टियासो खुंनो हागोन मोजाङै माबानो हागोन होननाय बे बाथ्राया दङ बिनिफ्राय रायजो राजाखौ बोखांबोनाय बै माने सान्थौनिफ्राय बै सानखान्थिनिफ्राय रायजो राजाखौ लाबोनायनि गाहाय थांखियानो जोंनि हाबाफारि जागोन दायो दा बेखायनो बिजेपि दलाव हाबनाय हिसाबै बिजेपि दलनि जिथुनाखि बिजाथि दङ बिथांमोनखौ एनि हाउ दैथायहरनायनि हाबाफारिया आंनि आखायाव बा जों मावलांगोन 100% आं फोथायना दङ दिनै मानो होनब्ला बर'फोरा गावस्रानानै दङ गुबुन माहारिया खिन्थु बिजेपिनि फारसे माने गोसो जानानै दंखायो दा बेखायनो बेहाय नोङो मोनसेल' माहारिखौ लानानै भटआ जिहेतु रावबो देरहानाया बेखायनो गुबुन माहारिफ्रा जिहेतु बिजेपिनो होनो नागिरगोन होनो माने थियारि जाना दंखायो बेखायनो आं 100% बुंनो हायो दिनै बे भेरगावआव बिजेपिया देरहाथारगोन दा बे जि नोंथाङा सोंदों बे कुइसना अबयसे नोंथांनिल' नङा गासै माने ओनसोलबासिनिनो मोनसे कुइसन बियो जे आं बिजेपियाव हाबहैनाय जाहोनानो एमएलए नि थाखायसो थांदों होननानै खिन्थु नाय आं दिनै बिजेपि दोलोआव गोदान हिसाबै बेयाव आरो माने बिजेपि दोलोआव अनेक सुबुं दङ जे बे बिजेपि दोलोजोंनो सिथाबनानै मावबोनाय माने मा होनना बुङो बेखौ हादना खालामबोदों बहुतआनो दा बेखायनो बिथांमोनखौ नेवसिनानै आंनो माने जे आंनि खोथाखौ सानगोन बिथांमोना आं बेखौबो बारा माबायाखै खिन्थु अब्लाबो जिहेतु बे हाइकामान्ड बा दोलोनि बाथ्रा दोलोआ जुदि आंनो बे बिबानखौ होयोब्ला आरो लोगोसे रायजो राजाया आंखौ बे सुबिदाखौ होयोब्ला आंनि सायाव आशीर्बाद होयोब्ला आं निश्चयकै माने बे बिबानखौ बानना लानायनि बा बे बिबानसिम थांनायनि आंहा मोनसे मिजिं दङ बेखौ गेजेर माने पेपार मिडिया बा ससियेल मिडियाफ्राव नुनो मोनो बुङो जे बिथांमोनाबो बिजेपियाव थांगोन होननानै खिन्थु बेबो थार दिनै बिजेपियाव अनेक मानसि हाबनायनि माने आथिं दैखांगासिनो दङ हाबगोन आरो बेजों लोगोसे बिथां साथाम मिनिस्टार चन्दन ब्रह्मआनो होन रिहुन दैमारियानो होन बा प्रमिलानि बाथ्राखौ बुङा बिथांमोननि खोथाखौ आं खोनाबाय थादों दा हयथ' बिथांमोननि खोथा आं बेखौ दिनै बुंनो हास्लाबनाय नङा दाथ' माने जिथु पलिटिकेल सिनारि रायजो राजानि माने जि माबाखौ नुदों माने धौखौ नुदों बेहाय बिटिसि खुंथायखौ बिपिएफआ आरोबाव खुंनो मोननाय सुबिदाया फैनाय नंखाला मानो होनब्ला बिपिएफआ रायजो राजानिफ्राय बहुत जानगाराव थाबाय बिसेसकै बर' माहारिनिफ्रायथ' बहुत गोजानाव दिनै माने आनज्रायना थांनो गोनां जादों बिपिएफआ बेखौ केबल हाग्रामा महिलारि बिथांनि मा गोसोजों साननाय बिथाङा जिथुनिखि बिटिआरखौ नाङा बड'लेण्डखौ मोनथ'वा बेबायदि बुंनायनि थाखायनो बर' रायजो राजाफ्रा बिथांनिफ्राय अनेक गोजानाव आनज्रायलांबाय आरो बेखायनो जों नुनो मोन्दों दिनै बिटिसि ओनसोलाव बिपिएफखौ रायजो राजाफ्रा आजावैनि कारनाव बिपिएफआ सरकार खुंनाया माने सम्भब नङा अब्ला सोरनि सरकार फैगोन सानो नोंथाङा दाथ' जोङो आं जिहेतु बिजेपियाव दङ आरो बिजेपिनि जिथुनिखि दा माने थासारि माने मोनसेयैनो बिजेपिया गाव हारसिङैनो गभर्नमेन्ट सालायनायनि मोनसे आं जुदिও गोदानब्लाबो रायजिक कमिटि बिजेपिया मोनसे रनक'कल बानायदों मोनसे पलिसि मेकानिजम माने बानायदों बेहाय माने बिजेपि गभर्नमेन्टखौनो बिटिसि खुंथायाव लाबोनो थाखाय आरो नोंथांमोना मिथिगौ जे माने बे बिटिआर ओनसोलखौ माने गासै साइडथिंनिफ्राय डेभेलप खालामनो थाखाय जौगासार होनो थाखाय दिनै बिजेपि एबा राष्ट्रीय दोलोनि बिराद गोनांथि दङ बेहाय बेखायनो आङो थोंजोङैनो बुंनांगोन जे बिटिसि सरकारखौ एबा बिटिआर सरकारखौ बिजेपियानो बिजेपि दैदेननाय हयथ' गभर्नमेन्टबो जानो हागौ आरो फैगोनखौ जोङो नुनो मोन्दों ना इउपिपिएलआ धौ मोनसे दङ बिटिआरखौ लानानै मोनसे धौ सोमजिखांदों रायजो राजाफ्रा बिथांमोनजों दंफायो खिन्थु
रायजो राजाफ्रा बेखौबो सानदों बिथांमोना गोदान माने इउपिपिएलआ दोलोआ गोदान हिसाबै हयथ' बेसेबां आजावगोन आजावा आं दिनै बुंनो हाया अब्लाबो जिहेतु बिटिआर ओनसोला अन्यान्य माने माहारियाजों बुंफबनाय मोनसे ओनसोल बियो दा बेखायनो बर' माहारियाल' 80% बा 60% जुदि माने इउपिपिएलनो भट होयोब्लाबो गुबुन माहारिया होआब्ला खिन्थु बे इउपिपिएल गभर्नमेन्ट फैनाया मुस्किल दङ बेखायनो बिजेपिआ जिहेतु बयजोंबो आजावजानाय दोलो बेखायनो बिजेपि दोलोआनो बिटिआर खुंथायखौ माने खुंगोन होननानै आं फोथायो आङो नोंथांमोननि गेजेरजों गासै रायजो राजा एबा बिबानगिरि बिथांमोनखौनो खावलायगोन जे बिटिसि इलेक्शना जाहाथे माने गोजोन थासारिनि गेजेरजों जालाङो खुनु दाङाबाजि जायालासेनो मोजाङै जालाङो आं बेखौनो आसा फारिगोन आरो खावलायगोन जे जाहाथे जोङो अबयसे नुनो मोनो माने राजखान्थिखौ जोंनि गेजेराव एसे गोरलै भाबै लानो हानाय दासिमबो जाथ'वाखै मानो होनब्ला राजखान्थिखौ जोङो समाजखान्थिसिम लांनो नागिरो माबा मोनसे समाजनि खामानि मावोब्लाबो समाजनि माबा मोनसे हाबाफारि लाबोब्लाबो राजखान्थिनि नोजोरजों नायनो नागिरनायखौ जों नुनो मोनो खिन्थु बे जानाङा आरो आं अराय सम खावलायगोन जे जोंहा खामानि मावनो गोनां दङ बिटिआर ओनसोलखौ डेभेलप खालामनायनि हाबाफारि दङ दा बेखायनो माने जायखौनो भट होआ मानो आं बिजेपिआव थानानै आं बिजेपि हिसाबै खावलायगोन खिन्थु जायखौनो भट होआ मानो जाहाथे सान्तिपुर्ण भाबै बे इलेक्शना जालाङो आं बेनि थाखाय नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायो